बिटिआर निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे मोजां भिडिअआ थाबनो सौहैनाय बायदियै। जाहाथे आं मोजां भिडिअ होबानो थाबैनो सौहैग्रोनाय बायदियै। फैबाय थानाय बिधान सभा इलेक्शनाव कंग्रेस, एजिपि, रायजर दल, एआइइउडिएफ जयै खौसे जानानै इलेक्शन गेलेगोन होननानै मिथिनो मोननाय जाहैदों। काछार जिल्लानि सिलचरनि बाबुल कल मुंनि 39 बोसोर बैसोनि सासे सुबुंखौ जेलाव हरो। आलिपुर सिलचरनि कर्टआ बिथांखौ नायबिजिरनानै 16 बोसोर जेलाव हरो। थांनाय 2016 मायथाइयाव मणिपुरनि सासे आइजोखौ 12 बोसोर बैसोनि हिनजावसाखौ जिनाहारि खालामदोंमोन। बेनि दायावनो बिथांखौ कर्टआ नायबिजिरनानै दा 16 बोसोर जेलाव हरो आरो लोगोसे 12,000 रां फाइन फोनाङो। त्रिपुरानि दालाइ जालासारा गामिनि बिजेपिनि दैदेनगिरिनि फंबायखौ बुथारनानै गालांदों गावथारनानै। महन्ता रन्जन सांमानि फंबाय क्रिमा रन्जन सांमा बिथांखौ बुथारनानै गालाङो। दुथांफ्रा बुथारनाय सुबुंफोरखौ दा 3 हमनो मोनबाय। बिजेपिनि एगेन्स्ट पार्टिआ बिथांमोनखौ बुथारनानै गालाङो। बिथांखौ भारत हादरनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिआ मैया रेडिअ'नि गेजेरजों आबादारि बिग्रायनाय आरो दिल्लीयाव बमा बेरनायनि सायाव रेडिअ'नि गेजेरजों मैयानि दिनावहाय गावनि गोसोनि बाथ्राखौ बुंनानै होदों। भारत हादरनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिआ गावनि गोसोनि बाथ्राखौ बुंनानै होदों। बिथाङा मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुम्माया मैया जोबनानै थांबाय। 29, 30, 31 जानुवारिखालि मोजाङै मोजां जानानै थाङो आरो बेवहाय मिरु एबसुआव गोदानै बिबान महरै थिसनजानाय आफादगिरि दिपेन बर', लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारी, रोमदोन बसुमतारी, गाहाय नेहाथारि करिन्द्र बसुमतारी, लेङाइ गाहाय नेहाथारि कासम बसुमतारी, नेहाथारि रंगिना बाग्लारी, निजोम बसुमतारी, बिरदाव बसुमतारी, आनन्द दैमारी, बुंथिगिरि जनक उजिक, हारिमु नेहाथारि दिलीप नार्जारी, सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी, लेङाइ सोलोंथाइ नेहाथारि रमेश क. ब्रह्म, रांगिरि दिनेश ब्रह्म बिथांमोनानो गोदान मिरु एबसुनि बिबान मोननाय। 1-2-3 देंखो मु बादायलायनायाव मिरु एबसुआ बोसोरफ्रोमबो बादायारिफोरनो बान्था होयोमोन आरो बेखौ सेथि, नैथि, थामथि जायगा आवग्रिनानै मोननो हादों। सेथियाव दङ। सेथि बान्थाखौ मोननाया नलबारिनि हेमानि बर', बिथाङा सेथि बान्था मोनदों। नैथि बान्थाखौ मोनदों क'क्राझार जिल्लानि जांगिला बसुमतारी आरो थामथि बान्थाखौ मोनदों सनितपुर जिल्लानि प्रमद स्वरगयारी। बिथांमोनानो सेथि, नैथि, थामथि बान्थाखौ मोननो हादों। दाबावैनो भारत हादराव कभिड-19 मुलिया गोदान सौफैगासिनो। गोदान मुलि आरो बेखौ सरकारा गनायथि होयोबानो जुन दाननि गेजेरावनो बे मुलिखौ बाहायनो हागोन। सरकारा गनायथि होबानो बे मुलिया बाहायजानाय जासिगोन। बेखौ बाहायनानै मोजां रिजाल्ट मोनदों होननानै मिथिनो मोननाय जाहैदों। बे मुलिखौ बाहायनानै भारत हादरावबो सरकारा गनायथि होबानो बे मुलिखौ जुन, जुलाइ दानावनो बाहायनो हागोन। बे मुलिखौ आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे मोजां भिडिअ लानानै थाबैनो सौहैनाय बायदियै।